डक्टर अंजलि मेडामाबो दिलीप सैखियानि माखासे बाथ्राफोरनि सायाव खेंफ्रुथि होदों नाथाय जों दासिमबो जाय सुबुङा दिलीप सैखिया बादिनो एनडिएनि सरकारनो भट होनानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जै खालामनांगौ होननानै बुंदोंमोन वान एन्ड अनलि दिपेन बर' सारनबाबो गोरोन्थि जानाय नङा जेबो बुंनायखौ नुवाखै अब्लाबो मा खोथा हाबनानै दं माब्रै मानि थाखाय बेखौहाय सालिजारि खालामनानै बिजिरनानै एनालाइज खालामनानै दिनैनि दिनाव डक्टर अंजलि मेडामा ओरैबायदि खेंफोरथि होफैदों बिथां आसामनि स्टेट प्रेसिडेन्ट एमपि दिलीप सैखिया जि बाथ्राखौ बुंदों जे सिक्स शेड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ ज' थानो हाया मोनसेल'सो मोनगोन होननानैहाय बे खोथाया दुखुनांथाव बाथ्रा सोंखारि जाथाव बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ माबादिहाय इसेबां माने गोरलैयै बुंदों कारण बेफोर आयदाया इसेबां गोरलैयै बुंनाय बाथ्रा नङा जोबोद माने गुरुत्वपूर्ण बिषय बेफोरो बेवहाय बेबायदि बाथ्रा बुंनानै मानसिनि गेजेराव गोनो गोथो फोसावनाया जोबोद दुखुनांथाव जादों बिथाङा गावनो भारतनि संबिधाननि सायावहाय सतबांसा लानानै एमपि जानाय मानसि आरो बे सिक्स शेड्यूलआ जाबाय भारतनि संबिधाननि होखानाय मोनसे आयदा बे जाबाय कन्स्टिट्यूशनल प्रोविजन बेवहाय कन्स्टिट्यूशननि बागैनो बिथाङा बेरेखा बुंनाय जादों दा बेखायनो बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनानै ओरैनो सा साज्रां बुंनानैहाय जोंनि गेजेराव जाहाथे खुनु गोरोन्थि सानलायनाय लाबोआ जों बेखौ हास्थायो लोगोसे बिथाङा जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंदों बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआथ' दिनैनि खोथा नङा बा बेथ' बोसोरनै बोसोरथामनि आगोलनिबो खोथा नङा भारतआ उदांस्रि मोननायनि सिगाङावनो 1886 मायथाइयावनो 1886आवनो बेखौहाय ब्रिटिश सोरखारा सोरजिना गालांनाय बेखौ भारत सोरखाराबो सोरजियाखै आसाम सोरखाराबो सोरजिबावाखै दिनैनिफ्राय 139 बोसोरनि आगोलावनो बेखौहाय ब्रिटिश सोरखारा दानानै गालांनाय बिथांमोना जेब्ला बेवहाय सासन खालामदोंमोन अब्ला बिथांमोना नुदोंमोन जे बे ओनसोलनि ट्राइबेल मानसिफ्रा ओरैबायदि अबस्थायाव दङ जे गावनि मोनथाइफोरखौ मिन्थिया बेबादिहाय खुनु सांग्रांथि गैया बेवहाय मोनसे समाव बिसोरो गावनि आथिङाव गसंना थानोबो जेबो थाहैनाय नङा बेनिखाय बिथांमोना बे ट्राइबेल मानसिफोरनो हानि प्रटेक्शन होनांगोन रैखाथि होनांगोन बेबादिहाय प्रटेक्टेड एरिया एबा डेजिगनेटेड एरिया सोरजिनानै गालांनाय आरो बेफोरनो जाबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक स' जाय ब्रिटिश सोरखारा ट्राइबेल माहारिफोरखौहाय रैखा खालामनो आरो बिसोरनि हा हु राव थुनलाइ गासैखौबो रैखा खालामनो थाखाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरजिनाय बिथाङा बेनि सायाव जेबो बुंथावा आसलथे ओमफ्राय गुबुन फारसे नायनो थाङोब्ला जे जोंहा जेसेबां दा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ बेफोराव जिफोरा इलिगेलि हाबनानै दङ आयेन बेरेखाहै बेफोराव थानाय बे आयेन बेरेखा सुबुंफोरखौ दिहुननानै एभिक्ट खालामनानै रैखाथि होनायासो दानि सोरखारनि बिबानमोन नाथाय बेखौ खालामासै जों बेखौ बुंनांगोन जे जदिउ भारत उदांस्रि मोननायनि आगोलावनो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ दानाय जादोंमोन उनावहाय भारत हादोरा जेब्ला उदांस्रि मोनबाय उदांस्रि मोनखांनायनि उनाव 1947 मायथाइयाव आसामनि बै समनि गाहाय मन्त्रि जेखौहाय जोङो गिबि मन्त्रि होननानै बुङो बिथां मानिनां गपिनाथ बरदलैया बेखौहाय दोनफिनो एडप्ट खालामफिनो एबा रेगुलेट खालामफिनो जे 1886आव जितु लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट बानायनाय चेप्टार 10नि बे जिनिसखौ अर्थात ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बिथाङा रेगुलेट खालामफिनो अर्थात दोननायसै आरो बेबायदिहैनो दिनै आसाम सोरखारनि सिङावहाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ दङ बेवहाय बिथाङाथ' आरो मैया दाख्लिनि बाथ्रा बादि बुंदों बिथाङा मिन्थिया नामा जे 139 बोसोरनि आगोलावनो बेखौ दानाय आरो दिनै बिटिसि जितु जोंहा सिक्स शेड्यूल बे सिक्स शेड्यूलखौ जे दिनैनिफ्राय 22 बोसोर आगोलावनो जोंनो होदों बेखौ मिन्थिया नामा स' जाय बर'फ्रा थै जिउ होनानै बे सिक्स शेड्यूलखौ मोन्दों माबा मोनसे फिसा गावखौ खुंनो थाखाय मोनसे सहाखरनि बेबस्था मोनसे मोन्दों बेफोरावबो जुदि बेबादि नोजोर होबाय थायोब्ला बेफोरखौ लानानै जुदि बाथ्रा बुंफैबाय थायोब्ला होमब्ला जोंनि गेजेराव गोनो गोथो जागोन बेखाय सा साज्रां बुंनानै जोंनि बिटिसि एरियायाव इलेक्शननि नामाव बा गुबुन राजखान्थिनि मुङाव बेफोर बाथ्राखौ बुंनानै जाहाथे जोंनि परिबेसखौ गुबुंले खालामा जोंनि गेजेराव ट्राइबेल नन ट्राइबेल बर' अबर' बेफोरबादि साननायफोरखौ जाहाथे सोमजिहोफैया
बेखौ जोङो लुबैयो आरो उनफोराव जाहाथे बिथाङा बेबादि बाथ्रा बुङा। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जिथु कन्टेक्स्टआव बेखौ फार्स्ट क्लास सिटिजेन आरो सेकेन्ड क्लास सिटिजेननि खोथा बुंदों, बे कन्टेक्स्टखौ नायोब्लाथ' जोंसो सेकेन्ड क्लास सिटिजेन दाबो। थार्ड क्लास, सेकेन्ड क्लास, फोर्थ क्लास मा होनो, जोंसो बे लेभेलनि बे थाखोनि सिटिजेन दाबो। खारन बिथाङा जिथु कन्टेक्स्टआव बुंदों जे जायफोरहा हानि फाट्टा दङ बिसोरो फार्स्ट क्लास सिटिजेन, सेथि थाखोनि सिटिजेन नोगोरारि, आरो जायफ्रा हा हु गैया बिसोरो नैथि थाखोनि नोगोरारि। जोंहाथ' दा बेयाव गोबां हानि बे लेखाफ्रानो दाबो गैया, दासिमबो बर'फोरखौ खास्लायनाव दङ होननानै दाबो एभिक्सन खालामबाय थायो। बेवहाय जुदि हानि लेखा थानाय बा फाट्टा थानाय थायैआनो जुदि फार्स्ट क्लास एन्ड सेकेन्ड क्लास सिटिजेन बिदिबाथ' जोंनि मानसियासो ट्राइबेल मानसि बा बर' मानसियासो बांसिन सेकेन्ड क्लास थार्ड क्लासनि जागोन। आरो ओजों गुबुन फारसेथिं नायोब्ला आसामावबो बिदिनो, आसामाव थानाय बेसेबांबा माने अरिजिनेल मानसिफ्रानो दिनै हा हु गैया। होमब्ला आसामाव थानाय मानसिफोरखौबो बिथांमोना जायहा हा गैया बिथांमोना थारमाने सेकेन्ड क्लास सिटिजेन होननानै सानो। बेफोर खोथाया खुनु ओंथि गैया। ट्राइबेल नन ट्राइबेल आरो बेबायदिनो बर' अबर' बिनि सायाव मोनसे गोरोन्थि सोमजिहोनायनिसो मोनसे थांखि बादि जों नुयो। आरो बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला भिसिडिसिखौ बोखार बेखौथ' खालामनो हाया। भिसिडिसिआ आं बुंखादों जे 6 शेड्युला जाबाय कनस्टिटिउसनेल प्रभिजन। बेखाय कनस्टिटिउसनेलि बेयाव दंखायो आरो कनस्टिटिउसननि मथेब्ला 6 शेड्युलफोरावहाय पन्चायती राज थिसननो हाया। थ' बे 6 शेड्युल थानायफोरावहाय गामि लेभेलाव एडमिनिस्ट्रेसननि जिथु सम्पर्क बेखौ लाखिनो थाखाय भिसिडिसि दिनै दानानै होदों। बे जोंनियावल' गैया, बेवहाय बे सिस्टेमखौ मालाबाबो गैया खालामनो हाया। आरो बेखौ खालामोब्ला जोंनि बिटिसि एबा 6 शेड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक बे बायगोन, एडमिनिस्ट्रेटिभ जिथु केरेक्टारिस्टिक बेनो बेयो गैया जाहैगोन। आरो बेखौ गैया खालामनो नागिरनानै जुदि माबा मोनसे सिङाव साननाय दङब्ला, माबाफोर जुदि षड़यन्त्रफोर दङबा जों मिन्थिला, खिन्थु ओरैनो बेखौ गैया खालामनो हाया। आरो बेफोरबायदि नोजोरजों जुदि दिनै बिटिसिखौ नायदोंब्ला बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। गासैबो जोङो जोंनि इयुननि जिथु रैखाथि मोननो गोनां बेखौ जों मोननो हानाय नङा। बेवहाय बेफोरनिफ्राय गासैबो दिनै सांग्रां जानांगोन आरो जाय जेरै हायो बेखौ रैखाथिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन।